मोनसे हाग्रायाव बासुरब मुंनि मासे सिंह थायोमोन। बियो सानफ्रामबो जानायनि थाखाय जेसेबां गोनां बिनिख्रुइ गोबां बारा जिउनांफोरखौ अरथारदोंमोन। बेनि जाहोनाव हाग्रायाव जिउ खांग्राफोरनि गेजेराव गिथाव बाथाव जाथाय सोमजिदोंमोन। सेसा, मै आरो फिसा फिसा गोबां जुनारफोरा सानसेखालि सिंहनि खाथियाव फैनानै बुंबाय, महाराजा, नोंथाङा बेबायदि हाग्रानि जिउनांफोरखौ अरथारबाय थायोब्ला खम साननि गेजेरावनो हाग्राया लांदां जासिगोन। नानै बेबायदि जिउनांफोरखौ सिथारनो नागिरा। जोंना नोंथांनि सानफ्रोमबोनि जानायनि जगार खालामना होगोन। सिंहआ सोलास्लिम बुंबाय। मा राहा पार खालामनो बुंदो। बिसोरो फिनबाय, दिनैनिफ्रायनो साफ्रोमबो फालालायनो मोनसेनि उनाव मोनसे हाग्रानि जुनारा नोंथांनि न'सिम फैयो। नोंथाङा आरो दुखु जारला सहायनानै अरनबारियाव गिदिंनो नाजा। सिंहआ गनायना लाबाय आरो बुंबाय, बेथ' जोबोद साबगौ बाथ्रा। दन्दरावनो जिराय आं उदै हुगार जानो हागोन। नाथाय फंसे बाथ्रा, जुदि बबेबा सानाव बाद खालायो आरो आं उदै सुथेना थानो गोनां जायो, अब्लाथ' नाथाय आं गामाखालिनि बायदि बुथारग्लुंनाय खामानिखौ मावफिनगोन। गोसोआव लाखि। जुनारफोरा सिंहनि बाथ्रायाव गनायनानै गावबा गावनि न'आव गिदिंफिनबाय। अखानायैनिफ्राय सानफ्रामबो माफायै जुनारफोरा सानसुआव सिंहनि जानाय समाव नुजाफैनो हमबाय आरो बेखौनो जानानै सिंहआ गोजोनबायना थाबाय। सानसेखालि मासे सेसा ओंखारना फैबाय। बियो सिंहनि दन्दर फारसे थांबाय थानाय समावनो लामायाव साननो हमनायसै। थैनोथ' नांगोन सानसे, नाथाय आं एसेबां गोरलै थैनो लुबैया। जों गासैखौबो मावफुंनो हायो। मोननिखा गैयै सिंहखौ माबोरै जिउ फोजोबनो होनो हागोन, बे सोलोखौ आंनो सानना दिहुनसै। सिंहआ थैयोब्ला हाग्रानि जुनारफोरा आरो गोजोनै थानो हागौ। बेबायदिनो बायदि बाथ्रा सानै आगोर नागिरना सेसाया अरन गेजेराव गिदिंग्लांबायनो हमनायसै।
दासिम रावखौबो नुनो मोना बांद्राय गोहो दामनायजों बिनि उदैया आलौनो हमनायसै उनथाराव थिउले रागाजों सहायनो हायै जानानै बियो हाग्रा बंग्रा सोमावसारजासे सुरुंनो हमबाय अरन गेजेराव गिदिं गिदिं गोदाव सोराव मोनसे समाव सेसाया गंसे दैखरनि रुगुङाव मोनहैबाय बेसेबां दै दं होनना बियो दैखरनि सिङाव नाहरोब्ला गावनि सायखंखौ नुनो मोननायसै सिंहखौ फोथैनाग्रा खैसाखौ दासो संनो हादों सोलो बाहायनानै बासिनो बे दैखरनि दैयाव खलांनांगौ जाबाय निजोम गोसोजों सुरसाया दानिया मोसायै मोसायै सिंहनि अन्तर फारसे आगालबोबाय गोसो बायनानै सिंहआ दन्दरनि मोखाङाव सलाथें उन्दुनानै सारायजों खुगाखौ सोलास्लिमगासिनो दङ मोखां सम सम दिबदिब थानानै लासै लासै आगानफा आगानफायै सेसाया सिंहनि खाथियाव आवगायबोनायसै उखैनानै आलौनायाव आंनि उदैखौ खांग्लिजोबनाय मोनबाय दासो दैदेनलांनाय समाव नुजाफैदों मासे नेहा फिसा सेसा नोंनि देहायाव जा बेदर दङ बेयो आंनि उदैनि खनासिमावबो नङा बै सिगांबो नोंखौ जाहोनानै दिनै बर'नि गासै जुनारखौ बुथारस्रांजोबगोन आं सेसाया गुरैयै थाबायना बुंबाय गसाइ हाग्रानि जुनारफोरनि जेबो दाय गैया आंबो दायनिगिरि नङा मानो आं नोंथांनि खाथियाव फैनाया गोबाव सम जाखो बे बाथ्राखौ अन्नानै खोनासंदो आं आरो नेनानै थानो हायै जाबाय आं जानायनि आगोलाव मा बुंनो गोसो गाबथाय बुंदों गसाइ हाग्रानि जुनारफोरा लोगो नांनानै माबा सेसा दैथायहरदोंमोन आंजों लोगोसे सानसुनि सिगांना बिसोर थुबोमोन नाथाय हरखाबै अरन गेजेराव बबेनिफ्रायबा मासे मैखोम सिंह फैनानै जोंखौ बेंथादोंमोन सिगां बियो जौ बेखौ फोजागोन आं बे जौखौ जायोब्ला बिथाङा रोखा नामोनना खस्थ' मोननांगोन मा बुंगोन महाराजा आंनि बाथ्राखौ खोनानानै बियो गिलु बालु रागाजों मेगननि गोरलैखौ खालामना बुंबाय बे अरना जाबाय आंनो बे हाग्रानि जुनारफोरनि राजा मा साहसाव बाथुरुगा नोंसोरखौ जानो नागिरदों दानो बेखौ आंनिसिम लाबो बेबायदि होननानै आंनि लोगो माखासेखौ लाखिनानै आरो आंखौ हगारहरनानै बियो बुंदों जुदि सावथुब्ला बाथरुमखौ आंखौ नेवहारानो खोन्था जायनो देरहागोन बेनो राजा जागोन आरो सेसाफोरखौ जानो हागोन बिनि खुगानिफ्राय उदां जानानै खारै खारै नोंनिसिम सफैदों गसाइ गोबाव जादों गसाइ नोंथाङा जा सानो बेखौनो मावदो उखै हाबनाय खस्थ'जों बासुरुगा खाफाल खेबजों जाना दङमोन सेसानि बाथ्राखौ खोनानानै बेनि रागाया जौसेमान बारा जाबाय बियो हा अख्रां जोगोम सारजासे बुंबाय
आंनि गोसो खोथाया नों दानो बे फाफि सिंहनि खाथिसिम आंखौ दोनलांथौ आंनि अरनाव हाबफैनानै रैखाथिनि जायगा लाना एसेबांसो सल'खा रागायाव गोरजोर बोरै बुंबाय सोरनि गोहोआ बांसिन दानो फोरमायदों नों गोख्रैनो बेनि थारा जंगलखौ दोनफैदोथौ बियो बेखौनो लुबैबाय थादोंमोन बिनि जाउनाव बियो फिनज्रा बारनानै लांबाय बासुरुखौ दैखरनि सेराव दैखरनि सेराव थानानै सिस्राया आखाइजों दैखरनि सिङाव दिन्थिहरनायसै बासुरुबा रागायाव बिदुं गुदुं होननानै दैखरनि सिङाव नायखोमाहरनायसै नाथुरा नुबाय सिङाव मासे सिंहआ हाथाय हारां दिन्थिनानै गावनि फारसे नारगासिनो दङ दैखरनि दैयावदि गावनिनो सायखं जाखांदों बे बाथ्राखौ बासुरुबा बुजिनो हायाखै सानदों थारैनो दैखरनि सिङाव गुबुन मासे सिंह दङ बासुरुबा आरो रावबो साननो हाया जाबाय बियो हाग्रा सोमावग्लुंनायसो होननानै दैखरनि सिङाव बाज्रुम हरनायसै बेबादिनो सोलोनि बोलोआव मासे उदखारि सिंहखौ जिउ फोजोबना होबाय गोजोनै बे अरनाव थानो हानाय जाबाय एसेनोसै रायजो राजा नोंथांमोन